बिएलटिआ सान्थि सुक्तियाव फैबाय बिएलटि एबसुनि बे माने सौग्रावलायनाय थैलायलायनाय थासारि एबसु बिएलटि एमडिबिनि सौग्रावलायनाय थैलायनाय थासारि जों मालाबाबो आरो बेबायदिखौ लुबैफिना बे थासारिया जोब्बाय दिनै जोंनि फिसा फिसौ जोंनि फंबाय बिनानावनि मोजां सान आरो परिबेस आरो इयुनखौ जों दानांगौ बेखायनो बर' हारिनि जायफोर जातीय दैदेनगिरि जातीय संग्रामजों फैनाय दिनै राजखान्थि दैदेनगिरि हिसाबै खामानि मावदों मानगोनां प्रमद बर' मानगोनां हाग्रामा महिलारि इउजि ब्रह्म रंजना नार्जारि रबिराम नार्जारि खाम्फा बरगयारि बिथांमोननिसिम जों मोनसे आपिल होदों जे बबेबा बिन्दुआव बबेबा लामायाव जोंनि सिलाय बारुदनि थासारिया जोब्बाय सिलाय बारुदजों जोंनि जि जुगमलायनाय सौग्रावलायनाय थैलायलायनाय बे थासारिखौ जोङो बुजा बुजिनि गेजेराव रायज्लायनानै जों सेक्टरखौ क्लज खालामबाय राजखान्थिक भाबै मोनसे परियालनिफ्राय मोननै गावस्रानाय राजखान्थिया मालाबाबो ज' जाया बेबो बास्तब खिन्थु आरो मालाबा ज' जायो बेबो बास्तब सम्भब असम्भबनि कोनो परिबेस बेबायदि थाया सम्भावनाबो दङ असम्भबबो दङ खिन्थु असम्भब थासारिखौ जायखौ मावनो हाया जाया होननानै सानदोंमोन बिएलटिआ दिनै सान्थियाव फैबाय एनडिएआ दिनै सान्थियाव फैबाय आरो बेखायनो जों आपिल होदों जे मा फर्मुला मा एजेन्डा बबे अबजेक्टिभ मा कमन एजेन्डाजों थांगोन बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि लिडारफोरा थिग खालामदों जोङो राजनैतिक हान्जा नङा जों अराजनैतिक जातीय आरो छात्र संगठन खिन्थु जों आपिल खालामदों बिदाफोरनि गेजेराव जोंनि गेदेरफोरनि गेजेराव जोंनि देरसिनफोरनि गेजेराव जुदि मोनसे बुजा बुजि गोरोबलायनाय मोनसे थासारि फैयोब्ला बर' हारिनि जे हारिनि लुबैनाय खौसेथिनि जे बाथ्रा बे खौसेथिखौ जों बास्तबाव मावफुंनो हागोन बेखायनो दिनैनि बे अहिंसानि सान जे दिनैनि शान्तिनि जे सान बे सानाव फिन खेबसेबाव बे मन्चनिफ्राय आङो बर'नि बिटिआर केन्द्रिक जे जोंनि बर'नि रिजनेल जे राजखान्थि हान्जा बे दैदेनगिरि आरो जोंनिनो दैदेनगिरि संग्रामि दैदेनगिरि बिथांमोनखौ फिन खेबसेबाव आरोबाव रिथेंकिं खालामनानै आवगायलांनो थाखाय आं खावलायबाय आरो बेखौ बयबो रायजो राजाफ्रा लुबैयो आङो मोजाङै बुजिगौ दा बेखायनो मानगोनां रायजो राजाफोर जोङो हारिखौ जौगाहोनांगौनि थाखाय बड'फानि आल्टिमेट सिमांसिम थांनांगौनि थाखाय जोङो महात्मा गान्धीनि आदर्श बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ होलांनाय जिखिनि लामा बेखौ जोङो संदाननानै हान्थिलांगोन दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि थांखियाव सौहैनांगौनि थाखाय जों मालाबाबो फावसाया मालाबाबो जिरायनानै थाया आरो एक दिनबो जों कम्प्रमाइज खालामनाय गैया बेखिनि बाथ्राखौ बुंनानै महात्मा गान्धीनि जोनोम साननि फिन खेबसेबाव साफ्रोमनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो हामलायनायखौ बावनानै हमारे सभी अतिथियों को मैं हृदय से फिर से धन्यवाद देता हूँ और आगे में भी हमारा भरद्वाज साहब का हमेशा आशीर्वाद और हमेशा सहयोग हम मिलेंगे वही मैं आशा करता हूँ फिर खेबसेबाव साबायखर बावनानै आरो बाक्सा जिल्ला एबसुआ बे मेहेरगोनां हाबाफारिखौ जेरैबायदि जोंनो खुंफुंनानै होबाय बेनि थाखाय जिल्ला एबसु दखरा गासैखौबो आङो खुलुमबाय साबायखर बावबाय आरो बेखिनियावनो दिनैनि मेलखौ फोजोबबाय होननानै फोसावबाय गोजोन्थों थेंक इउ